खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलोनि मासिया आथिखालाव लाथिख'। उरखावगोरा ब्रह्म दोलोआ फैबाय थानाय बिटिआर काउन्सिल बिसायख'थियाव कक्राझार जिल्लायाव मोन 12 गौथुमारि बियाबफोरखौ आवग्रिनो थांखिजों मिशन कक्राझार हाबाफारि जागायदों। थांनाय काउन्सिल बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ कक्राझार जिल्लानि मोनसेल' बियाबखौ आवग्रिनो हादोंमोन। बेनिखायनो मिशन कक्राझारनि बाहागो महरै दिनै फैबाय थानाय काउन्सिल बिसायख'थियाव मोन 12 बियाबखौ आवग्रिनो थाखाय 1 नं पर्बतझरा परिषद बियाबनि काजिगाव कमिउनिटि बिल्डिंआव मोन 10 प्राइमारि कमिटिनि दोलोनि मावथिफोरजों मोनसे सावरायलायनाय जथुम खुंदों। आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। फारसेथिं सानजा कक्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारीजों लोगोसे काउन्सिल रेवरेवा नार्जारी आरो दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोरा जर'खा आलासि महरै बाहागो लादोंमोन। केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोनसे मोगा-मोगियाव बुङो दि होखारजानाय नखरफोरखौ थार अनसुंथाइ होनानै फिन थांना थांफिननांगौ आरो सोरखारा थारैनो बेबादि खालामगोन। फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ गोबांसिन मोन 7 मासि देरहानो हागौ, नाथाय इउपिपिएलआ नायगिदिङो दि दोलोआ मोन 18 निफ्राय 22 मासि देरहानो हादोंमोन। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि बिजेपिआ माखासे अनजिमा मोनगोन। नैथि खौराङाव दङ झारखन्डआव नक्सल बेरेखा अपारेशननि समाव आसामनि सासे गिनो रोङै रौनियाया मुंख्लं जादों। गिबि मन्थ्रिया दुखु फोरमायदों। मैया नक्सल बेरेखा अपारेशननि समाव आसामनि सासे गिनो रोङै रौनियाया मुंख्लं जादों। बिमा भारतनि सिबिनायाव गावनि जिउखौ बावसोमनाय बे गुन गोनां फिसाज्लाया नोगोर जिडि परमेश्वर कच। मिथिनो मोननाय बायदिब्ला बुधबारखालि फुंनि 5:30 रिंगासोआव झारखन्डनि बोकारो जिल्लानि गमिया पुलिस थाना ओनसोलनि बिरहरडेरा हाग्रा ओनसोलाव सिआरपिएफ आरो माओबादिफोरनि गेजेराव मोगा-मोगि जादोंमोन। बोकारो जननि आइजि क्रान्ति कुमार गदिदेसिया पिटिआइखौ बुंदोंमोन, बे एनकाउन्टारनि समाव रैखाथि हान्जाफोरा सानै माओबादिफोरखौ गावथारदोंमोन। बिथांनि बायदिब्ला कब्रा बेटेलियननि सासे सिआरपिएफ जवानाबो जिउ गोमादोंमोन। बे समावनो बोकारोनि एसपि हरबिन्दर सिंहआ बुंदोंमोन दि एनकाउन्टारनि उनाव ओनसोलाव नागिरनाय जादों। गुबुन सासे पुलिस मावख'गिरिया बुंदोंमोन दि बुथारजानाय माओबादिखौ सिनायनो थाखाय खामानिया सोलिगासिनो दं। बे जाथायाव जिउ गोमानाय जवाना आसामनि होनना रोखा जानायनि उनाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव दुखु फोरमायो। गिबि मन्थ्रिनि बायदिब्ला मुंख्लं जानाय जवाननि न'आ कक्राझार जिल्लानि। फेसबुकआव बिथाङा मुंख्लंनि खाथियाव खर' गंग्लायदोंमोन आरो लिरदोंमोन, बिमा भारतीनि आखा-फाखा फिसाज्ला सिटि जिडि परमेश्वर कचआ दिनै फुङाव झारखन्डआव नक्सलिफोरजों मोगा-मोगि जानायाव मुंख्लं जादोंमोन। कक्राझारनि फिसाज्लानि जिउ बावनायखौ गोसोनिफ्राय बावनानै जों बिथांनि रुंसारि जिउमानि अराय गोजोननि थाखाय आरज गाबनानै दुखुथिया नखर आरो बाहागिफोरनिसिम गोथौयै दुखु फोरमायो। जों जेब्लाबो जोंनि मुंख्लंनि नखरनि खाथियाव दं आरो बेबादिनो सोलिबाय थागोन। थामथि खौराङाव दङ जाख्ल'नायनि थाखाय आसामनि सुबुंफोरा हिमन्त बिश्व शर्माखौ जेलाव दैथायहरगोन। राहुल गान्धी कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीनि आसाम दावबायनाया आसामनि राजखान्थिखौ दुंहाव खालामदों, मानोना गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बेखौ गोख्रोङै हेंथा होदों। कंग्रेसनि मोनसे मेलाव राहुल गान्धीआ दाबि खालामदोंमोन दि हिमन्त बिश्व शर्माया जेलाव थांनांनो हागौ, जायनि उनाव शर्माया राहुल गान्धीखौ थांखिनानै बुंदोंमोन। बुधबाराव कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीआ दाबि खालामदोंमोन दि आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गावखौ राजा मानियो, नाथाय रायजोनि सुबुंफोरा बिथांखौ जाख्ल'नायनि थाखाय जेलाव दैथायहरगोन। नोंथांनि गिबि मन्थ्रिया गिदों। बिथाङा मिथिगौ दि गिनो रोङै कंग्रेस मावथिफोरा बिथांखौ जोबथेसालियाव दोनगोन। राहुल गान्धीआ बेखौबो बुंदोंमोन दि आसामनि गिबि मन्थ्रिया भारतनि बयनिख्रुइबो बांसिन अनागार गिबि मन्थ्रि आरो दान्दिसे समनि गेजेरावनो कंग्रेसनि सिंहआ बिथांखौ जेलाव दैथायहरगोन।
मैयानि बे मेलाव राहुल गान्धीआ गिबि मन्थ्रिखौ बेबादि नोजोर होनायखौ लानानै हिमन्त बिश्व शर्माया दुखु मोनदोंमोन। कंग्रेस दैदेनगिरिनि मोनफ्रोम बिबुंथिनि फिननाय होनानै बिथाङा मोनसे एक्स हेन्डेलआव बुंदोंमोन, आसामाव कंग्रेसनि मेलाव बेरेखा हान्जानि दैदेनगिरि राहुल गान्धीआ बुंदोंमोन दि बेखौ लिरनानै ला। हिमन्त बिश्व शर्माखौ थारैनो जेलाव दैथायहरनाय जागोन। राहुल गान्धीआ आसामाव बेखौ बुंनोल' फैदों। नाथाय बे दैदेनगिरिया बावबाय जानांगौ दि बियो गावनो गोबां दाय गोनां केसफोराव जामिनाव दं। श्री शर्माया बेखौबो बुंदोंमोन दि राहुलजीनो आंनि गाहाम हामलायनाय, सानसेनि थाखाय आसामनि आलासि सिबिनायखौ रंजा। बे मेलाव राहुल गान्धीआ अजद होदोंमोन दि बिसायख'थि आय'ग आरो बिजेपिआ जयै खामानि मावगासिनो दं। बिथाङा दाबि खालामदोंमोन दि बिजेपिआ महाराष्ट्र बिधान सभा बिसायख'थियाव बिसायख'थि फारिलाइ सोदांनायखौ रिगिं खालामनानै देरहादोंमोन। बिहाराबो बे रोखोमसे सोलोखौ बाहायदों आरो आसामावबो बेबादि खालामगोन। जों सांग्रां जानांगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौरांआव दङ डिमा हासावआव गिख्रंथाव हा गिसिखानाय, सानै सुबुंनि जिउ खहा, गोबां जोखोम। बुधबारनि फुङाव आसामनि डिमा हासाव जिल्लानि हांगम गामियाव मोनसे दुखुनांथाव हा गिसिखानायाव सानै सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथाया हायुंआरि राजालामानि माहुर तामेंलं ओनसोलाव फुंनि 10:30 रिंगासोआव जादोंमोन। हरखाबै हा आरो दाखोर-दालाफोरा लामानि सेराव बोहैलांदोंमोन, जायनि जाहोनाव खमैबो गंबा गलाफोरा समान जादोंमोन आरो गोबां खहा जादोंमोन। बुथारजानायफोरनि गेजेराव सासेया जायगानि थागिरि 60 बोसोर बैसोनि हुआजेनम रियामे। नैथि बुथारजानाय सासे जावखांग्रा अपारेटरखौ दासिमबो सिनायनो हानाय जायाखै। रैखाथि हानजा आरो पुलिसफोरा जाथाय जायगायाव सौहैदोंमोन। जोखोम जानायफोरखौ फाहामथायनि थाखाय हाफ्लं सिभिल देहा फाहामसालियाव लांनाय जादों। जायगानि सुबुंफोरा बुङो दि हा गिसिखानाया जेबो सांग्रांथि गैयाजासे फैदोंमोन, जायनि थाखाय फिनजाथाय होनो सम गैयामोन। रैखाथि हाबाफारिया दासिमबो सोलिगासिनो दं। बाथि खौरांआव दङ गुवाहाटीआव नंखाय एपेल प्रडाक्टफोरनि गिदिर जब्द। नंखाय इलेक्ट्रनिक्सनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव पानबाजार पुलिसआ बुधबाराव गुवाहाटीनि मुंदांखा लकटकिया मबाइल हाथाइनिफ्राय नंखाय एपेल दिहुनथायफोरनि मोनसे गिदिर स्टक जब्द खालामो। टि इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ मोनब्रै गलाफोराव सिग्रोमदोंमोन, आसाम मबाइल एक्सेसरिज, एन के किं मुम्बाइ आरो श्री रामदेव मबाइल। गलाफोराव नंखाय आइफन, चार्जार, USB केबल आरो हेडफन फान्नाय नुनो मोन्दोंमोन, जेराव एपेलनि लोगो आरो पेकेजिं दंमोन। बेफोर दिहुनजानाय बेसादफोरखौ गुबै बायदि नुयो। जों दा बे रेकेटनि आन्दोनि साप्लाइ चेनखौ नायबिजिरगासिनो दं, पानबाजार पुलिस मावख'गिरिया बुंदोंमोन। जब्द खालामनाय बेसादफोरनि बेसेना गोबां लाख रां जागोन होनना सान्नाय जादों। पुलिसआ मोनसे गुवार नेटवार्कखौ सन्देह खालामदों, जानो हागौ रायजो गेजेरारि एबा गेजेर हायुंआरि सोमोन्दोफोर दं। गुवाहाटीआव प्रिमियाम मबाइल गेजेटफोरनि गोनांथिया बांनायजों लोगोसे नंखाय बेसादफोराव लकटकिया बायदि हाथाइफोराव बाना लाबोगासिनो दं। बिबानगिरिफोरा बायगिरिफोरखौ फोथायजाथाव फुंखाफोरनिफ्रायल' बायनो खावलायदों आरो नंखाय बेसाद फानग्राफोरनि बेरेखायै गोख्रों आयेनारि राहा लानो हुमखि होदों। द'थि खौरांआव दङ आसामाव सोमोनांथाव गथ'सा फान्नाय। बिसि फिसायआ गथ'फोरखौ पुलिस आरो फालांगियारिनो फान्नायखौ गनायदों। सन्देह गोनां गथ'सा लांखारनायनि मोनसे गोसोखौ दुखु होग्रा जाथाया आसामनि बङाइगाव जिल्लाखौ सोमोनांहोदों, जेराव सासे जराया गावसोरनि सानै गथ'फोरखौ फान्नायनि बाथ्रा सिमान जादों। बिसोरनि गेजेराव सासेखौ सासे पुलिसआ बायदोंमोन। प्रणब दास आरो बुधुबाला दास मुंनि जराया बङाइगाव गथ'सा अनसाइ आफादनि सिगाङाव आखाइ दैखांदोंमोन आरो गावसोरनि सानैबो गथ'फोरखौ फान्नायखौ सिमान लादोंमोन। जुदियावबो बिसोरनि हाबा मावनायनि गुबै जाहोनफोरा रोखा नङा, नाथाय बिसोरनि सिमान लानाया मोनसे जिंगासिनो हानाय सैथोथिखौ दिन्थिफुङो। रायजो राजाखौ बयनिख्रुइबो बांसिन रागा जोंहोनाया बे दाबि दि गथ'फोरनि गेजेराव सासेखौ बङाइगावआव थिसनजानाय सासे पुलिस मावख'गिरिया बायदोंमोन। मावख'गिरिनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै, नाथाय सासे आयेन बाहायग्रानि बाहागो लाफानाया रायजो राजानि रागा जोंनाय आरो फोथायनाय गैयै सोमजिहोदों। गिबियाव जराया नैथि गथ'नि जायगाखौ फोरमायनो राजि जायाखैमोन। उनाव बिथांमोनहा सिमान लादोंमोन दि गथ'खौ बिलासिपारानि सासे फालांगियारिनो फान्नाय जादोंमोन। फालांगियारि एबा पुलिस मावख'गिरिनि सिनायथिनि सोमोन्दै जेबो मावख'आरि रोखा खालामनाय जायाखै। बे केसआ गुबैयै गथ'सा मोनथाय हानजाफोर आरो जायगानि थागिरिफोरनिफ्राय मोनसे आबुं नायबिजिरनाय आरो गोख्रों राहा लानो थाखाय गोख्रों दाबि दैखांदों, जाय बे गोथौवै जिंगासिनो हानाय जाथायाव न्याय आरो बिबान होनो खावलायगासिनो दं।
स्निथि खौराङाव दङ बिसायख'थिनि बिबानाव जिउ गोमानाय फोरोंगिरिनि नखरनो धुबुरी डिसिआ 10 लाख रां गथायदों। धुबुरी डिसिआ जिउ गोमानाय गाहाय फोरोंगिरिनि बिसिनो 10 लाख रां गथायदों। गोसो गुदुं जिउ खुंनायाव धुबुरी डिपुटि कमिशनारआ हादोरसा सोरखारि बेथन पेकेज SGSP स्किमनि सिङाव रुंसारि सन्जीब रयनि बिसि देबजानी रयनो 10 लाख रांनि चेक गथायो। छत्रसाल MB फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सन्जीब रयआ 6 मे 2025 मायथाइयाव बिसायख'थिनि खामानियाव थांबाय थानाय समाव लोमजानायनि उनाव रुंसारि जादोंमोन। गिबियाव बिथांखौ थाबैनो जायगानि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय गोजौ जोथोननि थाखाय कुचबिहारनि लामायाव जिउ गोमायो। ADC सन्तना बरा आरो CBIनि गाहाय सामलायगिरि मनज कुमारनि नुजाथिनायाव राङारि मददखौ होनाय जादोंमोन। बे अनसुंथाइया रायजोनि सिबिनायाव जिउ खोमानांनाय मावख'गिरिफोरनि नखरफोरखौ हेफाजाब होनो थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।